थानाय हांखोआरि समानथाय जोङो क्लास 9 नि फरा 4 नि मोननै सोलाय-सोल' थानाय हांखोआरि समानथाय बे लेसनखौ जों जागायजेनगोन फरा 4 दा बे लेसनखौ जागायनायनि सिगां जोङो माखासे सिगाङाव मोनबोखानाय बाथ्राफोरखौ मिथिनांगौ बेखौ जोङो मिथिनानै लाग्रोनोसै बेयो गिबि 1 नाम्बाराव जोङो मिथिगोन बे फरायाव जों सोलोंदों 1 नाम्बाराव जोङो हांखोआरि समानथाय लिनियार इकुवेशन हांखोआरि समानथाया माबायदिखौ बुङो बेखौ सोलोंग्रोगोन आं बेयाव लिरदों मोनसेल' सोलायस्लु गोनां आरो 1 डिग्री गोनां समानथाय जायखौ जोङो ax प्लास b समान 0 महराव लिरनो हायो बेखौनो जोङो मा हांखोआरि समानथाय बुङो हांखोआरि समानथाय माने जोंहा सिगाङाव जोङो समानथायखौ मिथिखाबाय नङा होमबा दा हांखोआरि समानथाया जाहैबाय जोंना सोलायस्लुआ मोनसेल' थागोन ओमफ्राय बे सोलायस्लुनि पावार एबा डिग्रीआबो मा जागोन जोंना सेल' थागोन बा बिनि महरा माबायदि ax प्लास b समान लाथिख' बेबायदि महराव जोङो लिरनो हायोब्लानो बेखौ जों हांखोआरि समानथाय होननानै बुङो बेयाव a आरो b आ मा नंगुबै अनजिमा एग्जाम्पल होदों मोनसे एग्जाम्पलाव नायदो 2x दाजाब 5 समान लाथिख' बे मोनसे समानथायनि एग्जाम्पल दाना बे होमबा बे समानथाया माबायदि समानथाय होननानै बुंबा जोङो बेखौ हांखोआरि समानथाय होननानै बुंगोन मानोना बेयाव सोलायस्लुआ जाबाय x मोनसेल' दं सोलायस्लुआ xल' आरो डिग्रीआ मा बेयाव डिग्रीआ x नि पावारा बेसेबां बेयाव 1 ओंखायनोथ' डिग्रीआ 1 ओमफ्राय नंगुबै अनजिमाया बेयाव बबे अनजिमाया बेयाव 2 आरो 5 नैबे 2 आरो नैबे 5 आ जाहैबाय नंगुबै अनजिमा अब्ला बेबायदिखौ जोङो मा हांखोआरि समानथाय होननानै बुङो बुजिबायना दाना जोङो एग्जाम्पल लाबावनोसै एग्जाम्पलाव नायदो दे 2 नम्बर एग्जाम्पल लाबावदों जोङो 2x समान 0 बा बेबो मोनसे जोङो हांखोआरि समानथाय बेनि महरा नायदो बेनि महरा बेहाय नै 2x समान लाथिख' दं होमबा जोंहा महरा ओरै जायोमोन ना जोंना महरा ओरै जायोमोन होमबा ax प्लास b समान 0 जायोमोन नङा होमबा बे होमबा a नि जायगायाव बे मा दं a नि जायगायाव 2 दं x आथ' सोलायस्लु जाहैबाय ओमफ्राय b नि जायगायाव बेहाय जेबो गैया माने b नि जायगायाव जोङो लाथिख' दं बे हांखोआरि समानथाय थिग बिदिनो नैबे 3 नम्बर मोनसे बिदिन्थि होबावदों नै 4y प्लास 6 समान 0 बेयावबो नायदो नैबे a नि जायगायाव मा दङ 4 दङ x नि जायगायाव बेयाव सोलायस्लुआ y दङ आरोखि ओमफ्राय b नि जायगायाव मा दङ 6 दं बेखायनोथ' बेबायदि महराव जाबाय ओंखायनो बेबो मोनसे हांखोआरि समानथाय थिग बिदिनो नैबे 4 नाम्बारावबो होदों नै 5x समान माइनास बेहायबो a नि जायगायाव 5 दं x आथ' सोलायस्लु जाखाबाय ओमफ्राय b नि जायगायाव मा दङ माइनास 4 b आ बबाव दंहैयो बेयो नै समान बारनानै लाथिख'नि जायगायाव दंहैयो होमबा बेबो जाहैबाय मोनसे हांखोआरि समानथायनि बिदिन्थि थिग बिदिनो मोनसे बिदिन्थि होबावदों नै x प्लास 1 समान 2 बेयावबो नै a नि जायगायाव जेबो गैया माने बे 1 दं 1x ओमफ्राय b नि जायगायाव 1 दं समान 2 ओमफ्राय लाथिख'नि जायगायाव 2 दं बेखौ जों बोरै लांनो हायो से दानख' 2 जाहैगोन आरोखि अब्ला बेबो बेबायदि महराव जाहैबाय नालाय बे मोनसे हांखोआरि समानथाय जाबाय बिदिनो जोङो गोबां बिदिन्थि होनो हायो आरोखि गोबां बिदिन्थि होनो हाबावो जेरै 3x जेनेबा जोंहा 3x प्लास 2 समान 0 बेबायदि बिदिन्थि होनो हायो बेबो जाहैबाय मोनसे हांखोआरि समानथायनि बिदिन्थि आरो बेनि अनगायै जों होनो हाबावो जेनेबा 5x माइनास 3 इकुवेल टु 0 बेबो मोनसे हांखोआरि समानथायनि बिदिन्थि a नि जायगायाव 5 दङ सोलायस्लुआ x दङ ओमफ्राय b नि जायगायाव माइनास 3 दं बे थिग बिदिनो जोङो मोनसे बिदिन्थि दं जेनेबा 6y माइनास 4 इकुवेल टु 0 अब्ला बेहाय a नि जायगायाव मा दङ 6 दङ ओमफ्राय जोंहा सोलायस्लुआ y दङ b नि जायगायाव जोंना 4 दं अब्ला बेबो मोनसे जोंना हांखोआरि समानथाय जाहैबाय आरोखि दा फैदो जोंहा 2 नम्बराव जोङो सोलोंगोन मा मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय
दाना जोङो सिगाङावहाय हांखोआरि समानथायखौ सोलोंखांबाय एबा जोङो मा हांखोआरि समानथायखौ सोलोंखांबाय दानिया जों सोलोंगोन मा मोननै सोलायस्लु थानाय थारमाने एबारनियाव सोलायस्लुआ मोननै थागोन नायदो गाहायाव मा जायखिजाया समानथाय जायखौ जोङो ax plus by plus c समान समान लाथिख' महराव लिरनो फोरमायनो हायो जेराव a b c आ नंगुबै अनजिमा आरो x y आ मोननै सोलायस्लु बेखौनो मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय बुङो बा जोंहा नैबेबायदि महराव लिरनो हानाय दोङो ax plus by plus c समान समान लाथिख' बेबायदि महराव जोङो फोरमायनो हानाय समानथायफोरखौनो जोङो मा होननानै बुङो मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय बुङो जायखौ जोङो बे लेसनाव मोजाङै सावरायनाय जागोन होमबा सोलायस्लुआ मोननै थागोन मा x आरो y x आरो y नि अनगायै जोंहा गुबुन गुबुनबो थानो हागौ जायखिजाया इंराजिनि हांखोफोर थानो हागौ ओमफ्राय बेवहाय नैबे a b c खौ जोंहा मा होननानै बुङो बे a b c आ जाहैबाय नंगुबै अनजिमा बेयावहाय नोङो दाजाबथाय रग' अनजिमा दानख'थाय रग' अनजिमा आबुं अनजिमा मिथिंगा अनजिमा जायखिजाया अनजिमाफ्रानो बेयाव थानो हागौ होमबा जोङो एगजामपोल होबाय मोनसे नै जेरै 2x दाजाब 5y दाजाब 6 समान समान लाथिख' बेयो जाहैबाय मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथायनि बिदिन्थि होमबा बेयाव सोलायस्लुफोरा मा सोलायस्लुआ बेयाव x आरो y बे x आरो y मोननै थाबाय सोलायस्लुआ मोननै थाथारनांगोन मोननै थाबासो बेयो जाहैगोन मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय आरो नैबे 2 5 6 फोरखौ जों मा होननानै बुंगोन बेयाव नंगुबै अनजिमा आरो डिग्रिया बेना बेसेबां डिग्रिया 1 पावारा x नि पावारा बेसेबां 1 y नि पावाराबो बेसेबां 1 बेखायनो बेहा डिग्रिया जोंना मा जागोन डिग्रियाबो 1 जागोन आरोखि होमबा मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय जराखौ जोंहा माबायदि महराव फोरमायनांगौ नैबेबायदि महराव फोरमायनांगौ आरोखि बे महराव फोरमायनो हाबानो बेयो जायो मा महराव ax स्क्वायर नैबे ax plus by plus c समान समान लाथिख' बेबायदि महराव फोरमायनो हानायखौनो जोङो मा होननानै बुङो जोङो मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि समानथाय होननानै बुङो बे जोङो बेयाव मावदिन्थि सेयाव जोंना जेरै गाहायाव होनाय समानथायफोरखौ ax plus by plus c समान समान लाथिख' महराव लिर आरो a b c नि मानखौबो दिन्थि होमबा बेयाव मोनसे समानथाय होनाय दङ जोंहा 1 नाम्बाराव 2x plus 3y समान समान 4.37 बेखौ जोंहा मा महराव लिरनांगौ नैबे ax plus by plus c समान समान लाथिख' लिरनांगौ होमबा बे लाथिख' महराव लिरबा जों बोरै जागोन मावफुंथायाव जोङो कुइसनखौ खनसे लिरनानै लाग्रोदो 2x plus 3y समान समान 4.37 बेखौ लिरबाय दा बेखौ जोंहा मा खालामनांगौ नैबे c आ नै लाथिख'नि जायगायावसो दङ बेखौ जोङो समान समाननि आखिथिं लांफिननांगौ बा लांफिनबा जोंहा बे प्लासआ माइनास जाहैसिगोन ओरैहाय होमबा बेखौ लिरगोन 2x plus 3y minus 4.37 समान समान 0 बिदि दा बेयाव जोंहा मा फोरमायनाय जाखो बेयो जोंहा नैबे ax plus by plus c समान समान 0 बे महराव फोरमायनाय जाबाय थारमाने मोननै सोलायस्लु थानाय हांखोआरि बे समानथायाव जों बेखौ बहायनाय जाबाय दा बेयाव a नि जायगायाव मा दं a नि जायगायाव नैबे 2 आ दं ओंखायनोथ' 2 खौ लिरबाय y नि जायगायाव b नि जायगायाव मा दं सरि बे y नङा b सोमोन बे b नि जायगायाव मा दं b नि जायगायाव 3 दं ओंखायनो 3 खौ लिरबाय ओमफ्राय c नि जायगायाव मा थाखो माइनास 4.37 आ बुजिबाय थिग बिदिनो 5x minus 4y equal to 6 लिरबाय 6 होमबा बेयाव नायदो जोंहा नैबे c आ समान समान बारनानै लाथिख'नि जायगायावसो बारनानै दङ अब्ला बेखौ जों आखिथिं लाबोब्ला मा जाफैगोन बे ओरैहाय 5x minus 4y 6 आ ओरै फैबा मा जाफैगोन माइनास 6 equal to 0 बेबायदि जाफैगोन नङा होमबा दा जोंहा बेखौ जोंहा मा लिरनाय जाखो मोननै सोलायस्लु गोनां हांखोआरि समानथाय जरायाव फोरमायनाय जाबाय जेराव सोलायस्लुआ बेयाव x आरो y नंगुबै अनजिमाफ्रा 5 4 आरो 2 दा बेयाव जोङो a b आरो c आव मा मा दं बेखौ फोरमायनांसिगोन फोरमायनोसै बेयावहाय जोंना दङ 5
बेयावहाय दङ जोंहा समान समान दानख' 4 बेयावहाय दङ जोंहा समान समान दानख' 6 अब्ला बेनो जाहैबाय आरोखि। दानिया फैदो जोङो सोंथि 4.1 खौ नायनोसै।